गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय, नोंथांमोनाथ' मिथिखायो, जोंहा गोदान फेमिलि मेम्बार सफैबाय बुहुमावहाय। थ' बिनि थाखाय आङो माखासे पार्सेल बिहरदोंमोन, माखासे गिफ्टस बिहरदोंमोन, खिन्थु बियो टाइम मथे सफैयासै। स' सफैयैनि जाहोनावहाय आं दाख्लै नायनो थांनायाव, दुगुखौ नायनो थांनायाव आखाइ खालि थांनांबाय। दायो सफैबाय नालाय, बे सफैनायखौहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामालासिनो बोरैथो थानो, नङा होमबा? नोंथांमोनजों जिहेथु आङो गासैबो खोथाखौनो शेयार खालामो बा दिन्थियो आङो। थ' फैदो, दानिया नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायनोसै जोङो मा मा पार्सेल सफैखो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, चलो। बेनि थाखाय आङो पार्सेल बिहरदोंमोन आरो सफैबाय। थ' आनबक्सिं खालामसै, फैदो नोंथांमोनाबो। ओमफ्राय साहाबो लोंनोसै, बिथिं गाइखेर सानै। दाख्लै न'आव थांबा जाहा दुगुनो जेबो लांफानाय जायाखैमोन ना, बेखायनो आङो फिसा फिसा बुस्थु माखासे अनलाइनाव अर्डार खालामनानै दोनदोंमोन। बमानि साउन्ड। थ' मोनफा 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 सफैगासिनो, बेखौनो आङो आनबक्सिं खालामनानै जमा खालामनानै दोनगासिनो आरोना, न'आव थांबाथाय लांफानोसै। नै गाइस, पार्सेला आंनिया बख'जोब्बाय आङो, नैबेयावनो दंजोबो आरोना। आङो आनबक्सिंखौथ' खालामखाबाय, दायो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै मा मा बुस्थु अर्डार होनाया जोंहा दुगुनि थाखाय सफैखो। नैबेयो गिदिर जाबाय आरोना एसे। नै एसे गिदिर जाबाय इयो, जेबो नङा, साननैसो उनाव गथ'फोरा थाबनो देरखायोना। नैबेयो खेवजानाय आरोना, नैदि नै बिदि खेवनानै बेयाव मानसिखौ थ्रोब सोबाय खर'खौ, ओमफ्राय आथिं फारनैया नै बेयाव, ओमफ्राय मारिबानो जाबाय आरो। जाबाय। बेबि केयारनि थाखाय माखासे जिनिसफोर बेयावहाय दङ। वेट वाइप्स, माने हिमालया हेपि बेबि गिफ्ट पेक बायदि आरोना बियो गिफ्ट पेक। थ' बेयावहाय दोङो, मा दोङो, diaper rash cream, baby cream, baby shampoo, body soap, body massage oil, baby powder, baby wipes दोङो आरोना बेयावहाय। माला हैनो मोनगोन जाबाय आं जोंहा बिदिनो दिवालीनि गिफ्टआनो एसे लेटहैसो सफैबाय आरो बेना। बे मादि हा स्लिपिं बेग इयो, सेन मारि जालायो। वा, जि आराम नै मारिनानै दोनजाबाय। वाव, लाजाबाय। ओमफ्राय बेखौ बिदि चेन दंजोबो आरोना बेयावहाय, नै बेयावहाय बिदि लाजाबाय आरो नायनाय न सोनानै नै सिङावहा थ्रोब सोनानै लाबाय जा दुगुखौ। ओमफ्राय नै बेयो गान्दु जानांगौ। जोंहाथ' बे गान्दुखौ इउस खालामगोन ना खालामा मिथिया, माने बेयो बेजों फैफाखानाय आरोना सेट। जोंहाथ' माबायावसो फुथुयो, मा होनो, गथ'फोरखौ फुथुयोना बेसर बेगराव। ओमफ्राय होमबाबो बेयो माने बिदि होना दोननो आराम जागोन आरोना बिदि। गोदनायाव सोनानै फुथुग्रासो बुरबाव। नंगौ। नुवाखै, खुलिग्रा दंखायो। मुजाफोरा दंबाहायनावहाय। ओमफ्राय नैबे जा किउट किउटखा आरोना, बेयावहाय हेन्ड ग्लभ्स दोङो, ओमफ्राय मुजा दोङो, ओमफ्राय केप आरोना नै। मा होनो हा? एकदम दावदां। अ नै बेयो खर', बे जाहैबाय खर'। ओमफ्राय मानसिखौ बेयाव सोनानै बेखौ मारिबाय, ओमफ्राय आरो आथिं थिंखौ मारिबाय, ओमफ्राय बिदि लाबाय। वाव, मासे मोजां। बेयाव फुथुना दोनथ'नोसै आं गुबैखौ। ओमफ्राय मोनसे टावेल आरो हासुबा माबायनि टावेल। नै बेयावहाय उनथिंजाय सिया आरोना बेयो। थ' बिराद मोजां, पिंकि पिंकि फैदो आरोना। हौवासाबाबो जेबो नंला, पिंकिखौ गानथ'थ'सै। उन्दैयाव गाननाया जेबो नङा दे। ओमफ्राय नै बा जि मोजां। आयु, जादुबो गैयाव फुथ'नोसै आरोना। वाव, जादुगुआ इयाव उन्दुसिगोन आरोना आं थांबाथाय। अबे नायलाय नाय, दुगुआ इयाव उन्दुजागोन दा। साननैसोल'सो उन्दुजागोन, देरबालाय बबाव उन्दुजागोन? दालाय फै। 6 माससोआव थाम्फै उन्दुजाया। हाबजा, थाम्फै हाबि आरो। हे, थोनाय नङा नामा इयाव? थोमोन। थ' गाइस, बेखिनियानोमोन। नों मानो फैखो आंलाय? अयदि थांजायो। नङा। बेखिनियानोमोन, आरो फैबावनांगौ दंबावो। थ' बेखौबो आङो हायोबा दिन्थिगोन, नङाबा बेखिनिखौनो नायनो। दाख्लै आखाइ खालि थांनांबाय, एबारै बेफोर गिफ्टसफोरखौहाय लांसै आरोना। थ' आं पेकिं खालामना लानोसै। दै आङो पिल'जों कभार खालामबाय थानाया नै आं नाइट सुटखौ मोनाखै आरोना, बेनि पेन्टसखौ बेनि थाखायनो होथेदोंमोन। ओमफ्राय नै आरोबाव फैबावबाय, वाइफ सफैलायबाय दुगुनि। दाखालि आंखौ जि मिनिबाय आरोना लावदुम लाहानाव थांनायाव। गाइखेर साहा लोङानो बिसोरो, जोंनिया आरो लाल साहाखौ गाइखेरसो लोङो, सिनि लोङा। नै गाइखेर साहा, गाइखेर साहानो लाल साहा। माबा मिनिसै बिसिनियावहा गाइखेर माबा लाल साहा संख्रिनि लोंबा इमान गोथाव। लोंना नायलाय खेबसे नोंथांमोना, जाय जाय मोना संख्रिनि साहा लोङा, खेबसे लोंनानै नाय, बेसे फ्रेश मोनो। संख्रिनिखौनो लोंनो नागिरा लाल साहाखौ, एसेबां गोथाव जायो। लावदुमाबो सिगाङाव लोङामोन, आं लोंनो होदाव होदाव लोंग्रा जाबाय। साहाखौनो लोंफेरा, सब ग्रिन टि। नंगौ, लोंनानै आंबो थायो थायो मानबाय। मा होनो, मा होननो नागिरदोंमोन आं? नोंनि थाखायनो बावबाय। माबा गाइस, लावदुमनि फेसबुक पेजखौ नोंथांमोना फल' खालामनो बावनाङा। नैबेयाव होनानै होगोन आङो, लावदुम अफिसियेल माने बर'। थ' बे फेसबुक पेजखौ नोंथांमोना जेरैबायदि लावदुमखौ अनो, बिब्दिनो अनबानो जाबाय आरोना, फल' खालामबानो जाबाय, बावगारनाङा, नङाबा लावदुमा गाबगोन आरोना रुखु रुखुहै। बेयाव जाया, लाइभआवसो नांगौ आंनो। खामानि गैया। थ' सोर सोर संख्रि साहा लोङो, कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम, आरो जाय जाय लोङा ट्राइ खालाम। चियार्स।